रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि महर गोसा निउस चेनेलाव बरायनाय जाबाय। रायजो राजाफोर ब्रेकिं निउस। रायजो राजाफोर दिनैनि ब्रेकिं निउसआ जोबोद गोमोनांथाव आरो गिथावना। दानिया खोनासंदों दिनैनि ताजा गुदुं खौरांखौ। ब्रेकिं निउस, मानास हाग्रामायाव एनाकन्डा ओंखारदों। आरो खेबसे बुंबावगोन ब्रेकिं निउस, मोजाङै खोनासंना ला खोमा फुवारनानै। मानास हाग्रामायाव नालेंखर दंफांनिख्रुइबो गिदिर आरो नालेंखर दंफांनिख्रुइबो गोलाव एनाकन्डा ओंखारदों। खोनानायाव बै एनाकन्डा जिबौआ फारसिला हादरनिफ्राय जोंनि हादरसिम फैदों होननानै खोनानो मोन्दों। आरो बै एनाकन्डा जिबौआ दामानि 100निख्रुइबो बांसिन मानसि जाबाय होननानै खोनानो मोन्दों। सरखारनिफ्राय बुंदों जाय बिखौ हमनानै होनो हायो गोथाङै 5 लाख बान्था होनाय जागोन होननानै बुंदों। सरखारा बुंदों बेयाव जों आर्मि पुलिस बाहाया होननानै, मानोना दा कर'नानि समाव आरो गोबां खैफोद फैगासिनो होननानै। बेखायनो बे खैफोदाव सरखारा प्राइभेटलि बेखौ जोङो जुजिनांगोन होननानै बुंदों। बेखायनो एनाकन्डा हमनाय खामानिखौ प्राइभेटलि मेनेज खालायगोन होननानै बुंदों सरखारनिफ्राय। अब्ला रायजो राजा नोंसोरनो जुदि सोरनोबा 5 लाखनि गोनांथि जादों आरो सोरबा जुदि जिबौ हमनायाव माहिर दङ होनब्ला नोंथांमोना सेखा रुवा खदाल लानानै ओंखारनो हासिगौ। खुलुमबाय रायजो राजा दिनैनि महर गोसा चेनेलाव बेखिनियानोमोन निउसआ। खुलुमबाय लोगोफोर। दानियाबा नोंसोरो सिरियास जानायनि सम सफैबाय। नोंसोरो आंनि बाथ्राखौ मोजाङै गोसो होनानै खोनासं। जोंफोर दा थाग थियारि जानायनि सम सफैबाय। जों शिकारनि खाथिसिम सफैबाय। सार 5 लाखखौ होमारगोन ना होमारा? 5 लाखखौथ' होगोन। नोंसोर 5 लाख फैसानि टेनसनखौ लानाङा। नोंसोर माबायदि जिबौजों नांगोन, एनाकन्डाखौ माबायदि हमगोन बेफोरखौसो गोसो हो दा। आरो नोंसोरो फाल्तु मोननाङा। एनाकन्डासो हमनो थांनो नागिरदों जों। एनाकन्डा नाङा जे जोंफोरनि गामिनि दन्दा जिबौखौ हमनो थांगासिनो होननानै। एनाकन्डासो बियो सेकेन्डआवनो नोंखौ मन'ना दोनगोन। जों हुसियार था, सांग्रांथि था आरो आखायाव रुवा सेखा खदाल जादों लाखाबाय था। सार जोंनावथ' खिन्थु सिलायबो गैया, जेबो गैया। बेहुस खालायग्रा मुलियाबो गैया माथो। बेजों सिखा खदालजोंल' हागोन ना बेखौ हमनो? सार हामारगोन ना? बेयाव जोग्रा बिजिया दङ फैगासिनो सासेया लानानै। नोंसोर टेनसन लानाङा। सार जोंफोर साबेसे दंबावो? आरो जों साबाल'ना आरो फैबावगोन? 2 फैबावगोन। थ'दो सेंग्राफोर, जों एनाकन्डानि एरियाखौ मोनसिगोन। नोंसोर जा लानांगौ गोनांथि मालफोर दङ, बुस्थुफोर दङ, बेफोरखौ गासैबो लाजोबदो। ओंखारसै। बस। सार अबाव एनाकन्डायालाय? नुजालाय माथो गैयानो खोमा एनाकन्डा। निउसआव ओरैनोसो बुंदों खोमा बियो। ओइ मोसौ सिथा। रनाय मायबा खोनादों आं। गिबेन फैबाय खोमा एनाकन्डाया, फैबाय खोमा। रनाय खोनासंनाय, मोजाङै खोनासंनाय। नोंसोर खोनादोंना? केप्टेन सार जेबो खोनायाखै। आंबो खोनायाखै जेबो। जों दा अबाव नागिरनो थांनांगौ एनाकन्डाखौलाय? मोसौ, दा जों एनाकन्डानि न'आवनो सफैबाय। जों एनाकन्डाखौ नागिरनायनि दरखार गैया। एनाकन्डाया जोंफोरनि मोदोमनाय मोननानैनो, मानसिनि मोदोमनाय मोननानैनो जोंनि खाथियाव फैगोन। फै आगबारिबाय था। र' बाखि सानैयालाय? सार खिनो ओंखारदोंनो आरो सासे हासुनो ओंखारदोंनो। जालाबाय नामा बिसिनिया? फै जों सिगांसिम थांगासिनो, बिसोर फैबाय थागोन। अके केप्टेन। साला हासुनो ओंखारबाय थायो बेयाव। हासुदैबो गवा बेयाव, खिबुनि साला। बे साला एनाकन्डाखौ गिनानैनो हासुनो खिनो ओंखारजोब्बाय आं। ओइ मोख्रा, जाहारबारियाव मा खालायदों नोङो? ओइ र'लै बाल, खिनो हासुनो मोनबाय दं आं। आंनाबालाय साला खिबुनि दहायनिफ्रायनो हासुनो ओंखारबाय दं, हासुदैयानो गला। जावब्र' आंनि उनथिं मायबा दं। मायबा साउन्ड ओंखारदों, मायबा गाबदों। एनाकन्डाया फैबाय खोमा। जावब्र'
सोरखौबा गाख्रबनाय बायदि खोनादों आं गाख्रबमारदोंथ' जाथिं बायदिसो माथो खोनादों माथो थौनाय एनाकन्दा जाबाय खोमा गारां बे एनाकन्दाखौ खर'आवनो दानस'गोन आं जाथेयाव बबाव थांखो जाथे बेवहायबो गैया माथो जाथे ओइ जाथे अबेहाय थांखौलै मानसियालाय मोदाय नामा ट्रेंकुलाइजारखौ गंसेल'सो मोनदों दै मा गंसेल'लै गंनै लाबोनो होदोंमोन माथो मोनासै आरो बिखौ ट्रेंकुलाइजाराबो माबासो डाइरेक्ट मेगनावसो गावनांगोन एनाकन्दानि आरो बेयाव मेगनावल'सो हाबगोन मोदोमाव हाबनाय नङा एसेबां पावारफुल नङा बाजाय मालै ओइ एनाकन्दाया फैबाय खोमा दोनै बिखौ गारा आङो आदामोन आंखौ बासाय एनाकन्दा एंगार बिखौ गारा आं ओजोंबो खारथ' दानो सम जाथ'वाखै आदा न'निख्रुइबो नारेंखल दंफांनिख्रुइबो गिदिरमार जागोन खार फै नोंखौ दिनै गारा आङो Angku jangan Enggak, jangan जाबाय मानसिखौ मन'ना दोनबाय थालां बेयाव थांसै आङो नाङा आंनो 5 लाख थांसै आं थ' माबोरै थांनो दैमायाव आंनि बदा दोङो थ' माबोरै थ' खेबसेयावनो मन'नानै दोनखायो थालां मानसिफोरावबो थांसै आंनिबा एनाकन्दाया जाजोब्बाय खोमा बिसोरखौ मन' जाजोब्बाय खोमा आंहा फेमिलि गोनां मानसि आंखौ दाजा